ओ बयनिसिमबो बा गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनाय जासिहरग्रोबाय। जोङो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालि गासै ट्राइबेल स्टुडेन्टनि जानानै आं माखासे दिनै मिडियानि गेजेरजों माखासे खौरांखौ आं दिनै फोसावनो सिगांबोदों। जों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा हिसाबै मोननैसो खोथाखौ जों गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम जों डिक्लेरेसन खालामना हरनो सानदों जे जोंहा 29 थारिखआव जि जालांनाय जाथाय, जों बेखौ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा हिसाबै जों मोननैसो खोथाखौ जों स्पष्ट भाबै जों रायजोफोरनि सिगाङाव जों खेंफोरथि होनो सानदों। 29 नभेम्बराव जि जानानै थांनाय जि बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय बिटिसि सेक्रेटारियेटसिम जिखिनि जोंहा मोनसे धरना हाबाफारि लादोंमोन, बे धरना हाबाफारियाव जोंनिफ्राय बिसोमोन जे जों बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनिफ्राय सान्थि भाबै जागायनानै जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ जों बिटिसि सेक्रेटारियेटआव साबमिट हैनाय। जोंनि मेन थांखिया बेमोन। दा जोंनि बे दाख्लैनि जिखिनि प्रटेस्ट जालांनाय, बेयावहाय नट अनलि बड'लेण्ड इउनिभारसिटिनिल' नङा, CIT दङ, साइन्स कलेज दङ, क'क्राझार इउनिभारसिटि दङ, गोबां फरायसा फरायसुलिफोरा बेयाव बाहागो लानानै जिखिनि प्रतिबाद बा प्रटेस्ट बेखौ जों खालामनाय जादोंमोन। जिहेथु जोंखौ आं बेखौसो डाइरेक्ट थोंजोङै बुंनो सानबाय जे मानाव गेदेर बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा जे जोंनि गेजेराव माखासे राजखान्थियारि खैसार सानानै जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ माखासे खोथायाव जोंखौ बानसावबाय थादों। दा जों फरायसाफोरनिफ्राय जों बा ट्राइबेल स्टुडेन्ट हिसाबै जों बेखौसो बुंनो सानदों जे बिथांमोनहा जे जों फरायसा फरायसुलिखौ लानानै मानो एसेबां बेबादि राजखान्थियारि बाहायदों, जों बेखौ स्टुडेन्ट हिसाबै जों बेखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायो। मानो होननानै बुङोब्ला जोंखौ बुंदों जे फरायसा फरायसुलिफोरनो 500, 1000 बेबायदि फैसा होनानै प्रटेस्ट खालामहोबाय थादों। बेबायदि खोथाया जोंनि गेजेराव गोबां बेबायदि खोथाफोरा जोंनि गेजेराव गोसारबाय थादों। जों बेखौनो बुंनो सानो जे जों साफ्रोमबो ट्राइबेल स्टुडेन्टफोरा बेखौसो हास्थायो जे जोंनि जिखिनि थाखानाय बेयो लासै लासै जोंनि गेजेराव गोमोरलांबाय थादों। जों बेखौ गोथौ दुखु मोननाय फोरमायबाय फरायसा हिसाबै। मानो होननानै बुङोब्ला फरायसाफोरखौ बेबादि राजखान्थियाव लाबोनानै राजखान्थियारि गावबागाव लाबालाबनि थाखाय बेबादि लाबोनाया जोंनि थाखाय खोब दुखु गोनां बाथ्रा। आरो आं बेखौबो स्पष्ट खावलायो, बिथांमोनहा जे मा रावजों, मा सार्थजों, बबे गोसोजों जे फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ फैसा होनानै बेबादि प्रटेस्ट खालामबाय थादों, बेबादि खोथा बुंनाया जोंनि गेजेराव खोब दुखुनि बाथ्रा। बेखौ आरो बे सहायथावै खोथा, जों बेखौ बयबो मिथियो। आरो आं बेखौबो बुंनो सानदों जे दाख्लै जि जानानै थांनाय बिटिसि सेक्रेटारियेट सिङाव माखासे राजखान्थियारि बिथांमोना बुंदों जे बेयावहाय एबसुनिल' बाहागो लानानै एबसुनि थिननायावनो बे खामानिया जादों। बेबादि नङा मानगोनां रायजोफोर। बेबादि खोथाया सोरबा राजखान्थियारिनि थाखायल', बेबादि खोथाया सोरबा थाखा फैसानि थुनज्लायनायावबो जानो हागौ बा जादों, आं बेखौसो बुंनो सानो। मानो होननानै बुङोब्ला जोंनि प्रटेस्टआव नट अनलि एबसुल', बेवहाय सोरबा BSUनि दङ, सोरबा BPFनि दङ, सोरबा UPPLनि दङ, सोरबा कंग्रेसनि दङ, सोरबा एबसुनि दङ, सोरबा BSUनि दङ, सोरबा बनसुनि दङ। बेवहाय जों गासै ट्राइबेल फरायसाफोरानो बेयाव बाहागो लादों। दा एबसुखौल' थांखिनानै बुंनाया बे माब्लाबाबो गनायथाव नङा। एबसुआ सोर? एबसुआ जों साफ्रोमबो फरायसा फरायसुलि बिथांमोनानो। दा सोरबा सासेखौल' नोङो एबसुनि फ्लेग बिनि थिननायावनो जादों बेबादि बुंनायब्ला खोब दुखुनि बाथ्रा। आरो बेखौ जोङो निन्दा खालामो जे बेबादि गाव गावनि मुलाम्फानि थाखाय फरायसा फरायसुलिफोरखौ बेबादि राजखान्थियाव लाबोनाया खोब सोंखारिजाथाव आरो दुखुनांथाव। आरो आं बेखौबो बुंनो सानो, मोनफ्रोमबो जिखिनि कलेजाव जानानै जिखिनि थांबाय, जों खोब सान्थि भाबैनो थांदों आरो बे प्रटेस्टआ जोंनि गेजेराव जाबायानो थागोन। जिखिनि बिटिसिनिफ्राय जिखिनि NOC हरदों, बे NOC होनायखौ जों फरायसा फरायसुलि गासैबो मिथियो, सोरबा रायजो राजाफ्राबो मिथियो। आरो बेखौबो जों सोंखारिनो नागिरो जे
बेयावहाय जिखिनि प्रटेस्ट खालामदों बेयावहाय गासैबो रायजो राजाफ्रानो ओंखारबोनांगौमोन जे बेयाव फरायसा फरायसुलि फरायसा फरायसुलिफोराल' गुबुन गुबुन जायगानिफ्राय फरायफैनानै बेयावहाय बेबादि एसटिनि थाखाय बेबादि बबेबा लामायाव खालामनानै बबेबा होसोजानानै बेबादि प्रटेस्ट खालामनाया जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव। आं बेखौनो खावलायो जिखिनि थाखानाय जिखिनि एसटि बे एसटिनि बागै जोंनि गासै गामि सिंनि रायजो राजाफ्राबो ओंखारबोनानै जिखिनि प्रटेस्ट खालामनाय हाबाफारि बेवहाय बाहागो लानांगौमोन। सोरबा बुंगासिनो दङ जे सोरनिबा थुनज्लायनायाव सोरनिबा फैसा होनायावसो बिसोर फरायसा फरायसुलि बिथांमोना बेबादि खामानिखौ मावबाय थादों। बेबादि बुंनायखौ जों गोबां खोनाबाय थादों आरो सोंखारिबाय थादों। जों स्पस्ट' जों ट्राइबेल स्टुडेन्ट हिसाबै जों बेखौसो खावलायो सोरनिबा थिननायाव सोरनिबा बुंनायाव जों बेबादि खामानिखौ मावाखै आरो माखासे सानैसो राजखान्थियारि बा दानि मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बे खोथाखौ बुंदों जे एबसुआ आंखौ रायज्लायनो लेंहरदों ना बुनो लेंहरदों बेबादि खोथाखौ जोंनि गेजेराव लाबोबाय थादों। दा जायनि जाहोनाव बिथाङा एनअसि हरदों बे एनअसि हरनायनि एगेन्स्टआवनो स्टुडेन्टफोरा खुद्रिसारनायनि रागाजोंनो बा स्टुडेन्टफोरनि जिखिनि लुबैनाय एनअसिखौ उइथड्र खालामनांगौ आरो सान्थि भाबै रायज्लायनो थाखाय जों मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांखौ जोंनि गेजेराव मोनसे दोहौ लानानै बेबादि प्रटेस्टखौ जों खालामनाय जादों। बेखौबो जों बुंनो लुगैयो जे बिथां मानब गेदेर साराबो गावबो मिथियो जे थाखानाय एसटिआ मा जानो थांगासिनो बेखौ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो मिथियो आरो माखासे सानैसो बिपिएफनि बा इउपिपिएलनि सानैसो राजखान्थिगिरि बिथांमोनहाबो मिथियो जे थाखानाय एसटिआ खहा जायोब्ला मा जागोन बेखौ बिथांमोनहाबो मिथियो। जों फरायसा हिसाबै जों बेखौसो दुखु मोनो जे फरायसाफोरखौ मा जाहोननि थाखाय मा जाहोननि थाखाय बा सोरनि खावलायनायाव बेबादि जोंखौ राजखान्थि बेलायाव लाबोबाय थादों बेखौ जोङो गोथौ दुखु मोननाय फोरमायो। मानगोनां आं रायजोफोरखौ बा गासै जोंनि थाखानाय एसटिफोरखौ आं बेखौसो बुंनो लुगैयो जे जोंहा एसटिआ खहा जायोब्ला जोंनि फरायसा फरायसुलिया इयुन समाव मा जाहैगोन साख्रि बाख्रिनि बेलायाव मा जाहैगोन जों बेखौ गासैबो साननानै बा गासैखौबो हमदांनानै मोननानैसो जों बेबादि प्रटेस्टखौ खालामनाय जादों। जोंनि टारगेटआबो बे नङा जोंबो बुजियो स्टुडेन्ट हिसाबै जे जों बेयावहाय थांनानै बुख्रुब सुख्रुब खालामहैगोन बेबादिबो नङामोन। जिखिनि बेयावहाय गोबां फरायसा फरायसुलिफोरा बेवहाय जमा जानानै जिखिनि गरमा गरमि आरो बेवहाय रावनिबो थुनलायनायाव बेबादि खामानियाबो जायाखै जों बेखौसो निन्दा खालामो आरो बेखौसो जों दुखु मोनो। दा फैबाय थानाय समाव जिखिनि सानैसो पलिटिकेल लिडारफोरखौ जों खावलायनोसो सानो फरायसा हिसाबै फरायसाफोरनि बेलायाव मालाबाबो राजखान्थि खोख्लैनानै बा फरायसाफोरनि बेलायाव मालाबाबो राजखान्थियारि खैसार सानानै राजखान्थियारिखौ मालाबाबो बेबादि खालामनो दासान आं बेखौसो खावलायबाय। गोजोन्थों।